रायज्लायनो फैदों सोर सोर अनलाइन दं लोगोफोर कमेन्ट खालामहरलाय सोर सोर अनलाइन दं लोगोफोर सोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालामहरलाय जुदु आगै बरायबाय थेंक इउ जुदु आगै मा ओंख्रि जाखो लाइट दान जुदु आगै जोंना ओंख्रिया दालि ओमफ्राय माबासो सबाय बिमा भाजासो आगै दिनै देवालिनि फुजानिखाय नोंसिनाबो दालि जोंनाबो दालि सबाय बिमा फ्राय ओमफ्राय मेगिसो एवनानै जादों फुजा होदोंमोन नालाय सोर सोर अनलाइन दं लोगोफोर कमेन्ट खालामलाय आंना खमायथारदों साबस्क्राइब दानो आंनाबो साबस्क्राइबारानो खमथार हाय बेबी थेंक इउ हाय हाय लाइट दान करुन गेम थेंक यू नो बचिट यू नो हिंदी आई डोंट नो हिंदी थोड़ा सा मालूम है थोड़ा थोड़ा कमेंट थैंक यू लाइट डन ब्लिंका वेलकम
कमेन्ट खालामहर लोगोफोर सोर सोर अनलाइन दं नबजित धर्मि Jelly. Thank you. Like dan subscribe करो सोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालाम लोगोफोर लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर हेल' कमेन्ट हरग्रा गैया नामा जुदुआखै होनदों आं कमेन्ट खालामलायला कमेन्ट हरफिनला आगै जोंथिंबो दहाय अखा हादोंमोन आगै दा हाथ'वासै आरो दहाय फुजा होनाय समाव जि अखा हादोंमोन दा गैथ'ला अखाया दाबोनो खोमसिसैनो दं नै लाइट होलांदो जुदुआगै चेनेल आंना 1 इयार जाबाय 1K जायाखै आंनाबो 1 इयार जासिगोन ओमफ्राय दाबोनो 1K जाया दैसा ब्लग बरायबाय आगै दैसा कमल बरायबाय आगै ओइ बाजै बिमानाव र' दा थांगोन र' दसे थाथ' फिसालाया दखानाव थांनो लिंगासिनो 895 आमा आयना नायखो हामाबा बायदि खालामनो
आगैमोन दोनथ'नोसै बाय बाय जोङो दखानाव थांनो नागिरदों आरो